गोदान मिजिं जायख्लंनि गाब गोसो गोरबोआव गोदान मिजिं जायख्लंनि गाब थायनै मेगनाव रंजादो लोगोफोर मोसादो लोगोफोर हेपि निउ इयार बरायनायनि जादो दे लोगोफोर रंजा खुसि बयबो बोसोर गोदान बरायनायनि मानसिनि जिउ दानो दङ दानो गैया जोंनाय गंसे मम बायदि दानो दङ दानो गैया थरथिंसे गोसोलायनि दै सम मोननायावनो रंजानांगौ सम मोननायावनो मोसानांगौ दुखुबो दं दाहाबो दं सुखुबो दं